फाइनाय 13 জানুয়ারি সোমবার थलीबारी गंगा मन्दिर 25तम पुष संक्रांति मेलानो रुबैनाय संचाजांनाय हपुं ग्लांखे दाल बिदाल तिप्रासा बसंनि नायथतक हुकुमु मुसामुंग्र बनकारिबो फुनुकजांनाय हास्तेनि बेलायखे मिउजिक तामना कुरुं ताइ रोजाबना कुरुं बदल संनि अर्केस्ट्रा प्रोग्राम फाइमानजाक फाइनाय हास्तेनि बेलायखे खरां कुतुइखे रोजाबना कुरुं बुकुक उषा देबबर्मा ताकुक गौतम देबबर्मा बुकुक स्वर्गश्री देबबर्मा ताकुक बुद्ध देबबर्मा बुकुक अनामिका रियांग सुलेखा देबबर्मा कसं बनकारिबो फुनुकजांनाय हास्तेनि बेलायखे मुसाना कुरुं बदल संनि नायथतक मुसामुं हायाकेबा सुपारस्टारनि पान्दार फाइनाय 13 জানুয়ারি सोमबार थलीबारी गंगा मन्दिर संचाजांनाय 25तम पुष संक्रांति मेलानो फाइनाय फैनानि बागै जुतो खापांनि लुकुरकनो खाबाय खुबायके कबक जाओ कबकनाय रक संगंखा 25तम पुष संक्रांति मेला संचानाय बदल थलीबारी गंगा मन्दिर थलीबारी सुनामुरा सिपाइजला त्रिपुरा हामबाय।